बड'फानि आद्रा थानाय जिखिनि सिमां आल्टिमेट जि आलादा रायजो सोरजिनांगौनि जि जोंनि थांखि आरो नोजोर बेयो सानसे नङा सानसे जाफुंगोन। बोसोरफ्रोमबो जोंनि जि मबिलाइजेसन जोंनि बोसोरारि जथुमा बोसोरसालिया जथुमा रायजो राजाखौ लानानै रायजो राजानि जिहेतु आफाद माहारिनि आफाद फरायसा आफाद बे हिसाबै जोङो मेल मिटिं खुंबोदों। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोरनि जि बोसोरारि जथुमा बोसोरसालिया नैबे थेलामारा गामियाव बिथांमोना खोब गाजा गोमजायै खुंफुंदों आरो मख'थावनो गोनांदि बाख्नायनांगोन बे गामिनि आरो खाथि खाला गामिनि जेसेबां जोंनि आइ आफा दङ जिखिनि बैसोगोराफोर दङ आरो एबसुनि अरां दख'रानि गायसनजेननायनिफ्राय दिनैसिम जेसेबां आगुनि दैदेनगिरि बिबानगिरि दङ उदालगुरि जिल्ला दरं जिल्ला अरां आन्सलिक बयबो दिनै बे जौस्राङाव बाहागो लाफैदों। बेयो खाफालनि बाथ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु माहारिबादखौ बिथा खालामनानै हाबा मावो आरो जाति सत्ता जाति सार्थआनो एबसुनि जिहेतु मुल मन्त्र आरो बे एजेन्डायाव जों जेब्लाबो स्टिक आरो स्ट्रं दा बेखायनो जातियताबादि सिन्तानि जिखिनि जोंनि दैदेनगिरिफोर दङमोन बिथांमोना एबसुनि मेल मिटिङाव फैनानै जेब्लाबो गावखौनो गौरब फिल खालामो आरो मोनसे जातियताबादनि आत्मबिश्वासखौ बिथांमोना लानानै बेयाव बाहागो लाफैयो। दा बेखायनो उननि समाव बड'फानि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानांगौ बड'फानि आद्रा थानाय जिखिनि सिमां आल्टिमेट जि आलादा रायजो सोरजिनांगौनि जि जोंनि थांखि आरो नोजोर बेयो सानसे नङा सानसे जाफुंगोन। आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा जोंनि दालाय जोंनि जिल्ला मिरु आफादसिम बोसोरफ्रोमबो जोंनि जि मबिलाइजेसन जोंनि बोसोरारि जथुमा बोसोरसालिया जथुमा रायजो राजाखौ लानानै रायजो राजानि जिहेतु आफाद माहारिनि आफाद फरायसा आफाद बे हिसाबै जोङो मेल मिटिं खुंबोदों आरो मोनफ्रोमबो मेल मिटिङानो बर' हारिनि आथिखाल आरो इयुन आरो थांनाय समनि थासारिखौ बिजिर बिजिर नायनानै इयुनखौ संदाननानै शक्तिसालि आरो गोख्रों हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय बे मेल मिटिंफ्राव सावरायनाय जायो। आङो अरां दख'राया हारि दानायनि थाखाय जिखिनि कन्ट्रिबिउसन होबाय आरो दिनैनि जिखिनि टिम दङ थांनाय सम आरो दिनै गोदानै जिखिनि टिम दाजाबाय बे टिमाव इयुनाव गोख्रोङै खामानि मावगोन आं बेखौ गोसो गोरबोजों फोथायो आरो बेखायनो अरां दख'राया खुनु कारनाव खम नङा आरो इयुनावबो जाहाथे खम जाया बेनि थाखाय आङो बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों।